फंबायनि हाबानि थाखाय बहुत खस्थ' खालामना दोंलै गथ'फोरा बुबाय बु आसि आसि हाबाय हाबाय नोंथाङा औवा दानना माबायदि मोनदों माबा दुखु मोनबाय नोंथाङा गरं जावनानै माबायदि मोनदों नोंथाङा मानो जिरायना दङ जावनो सारि आं ब्राइटनेस नायनिलै आंनिया बेसां ब्राइटनेस खम गोदान लागायनाय नोंथाङा औवाखौ दाननानै माबायदि मोनदों हाबानि थाखाय ना हाबानि थाखाय नङा अमा बेदरनि थाखायसो मोजां मोजांनो मावबाय था नोंथांमोना मेगनखौ बामपाय वेट मेगनखौ बिराद पाय ये कामला এনেকে কাম কৰিব লাগে চাই লওক আপোনালোকে কেনেকৈ কাম কৰি আছে ইমান কষ্ট দেখছা বল ক'ব লাগিব এটা হাতীৰ বল ওপৰত কিবা কেনেকুৱা কৰি এতিয়া ফাঁচি গ'ল ওপৰত মানে এতিয়া চেষ্টা কৰিব ই ওলাব ইটো তেনে দে বন্ধ খালামদো দে Jangan malah mana nung beli kamera kono nda, kamu jago mun. Apa itu bunyi be? Hai. Heli. Dolarnya. Sebenarnya. Mana tinggal? Nungtang ama, mai jauh na dong. Nungtang berat pembayi ni sakai kamu awasin dong deh. Nungtang. Nungtang, rakana ma bedi mendeng gua ko? Rakana ma bedi mendeng? Rakana tuh apa deh mendeng musang anu? Habane kaman nalai baya. Mane थाब जाजानो लुबैयो आरो खामानिफोरखौ बेनिखायनो फंबायनि हाबा ना फंबायानो फंबाय मोनजायो आदा मोनजायो दे नोंथां मोजाङानो दंना gue दाननायाथ' जेबो माबा उसुबिदा मोनाखै जायाखै जानो बाबनि बुजियो जेबो जाया एसे एनैया जाखायो Kali jawalan jawa itu na, mati cuma nanti, itu orang cuma ingin menerima biusta. Nungtang gua kora kana ma bedi mendeng? Atuh sila bau haidlang. Lagu. Ya benar ini. Wah. Cuman lamiro. Aku hanggun nang gosi ha. Sasa. Udah di sini lang nang go. Nah, ibu nak kan mencet. Hei Bilibi.